खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि mbbodonews बराय हरग्रोबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ IMAआ 17 आगस्ट दिनै 24 घन्टा हादोरनाङै नन इमारजेन्सि मेडिकेल सार्भिसेसखौ बोखारनो फोसावदों। इन्डियान मेडिकेल एस'सिएशन IMAआ कलकाता आर.जि.कार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव सासे सोलोंथाइ लानाय आइजो डाक्टारखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय आरो बेनि लोब्बायाव बुफाय-बुसि खालामनायनि बेरेखायै सोमावसारनानै 17 आगस्ट दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय 24 घन्टा हादोरनाङै नन इमारजेन्सि मेडिकेल सार्भिसेसखौ बोखारनो फोसावदों। IMAआ बुंदों दि बायजोआरि बेरामि बिफानफोरा OPD खामानि मावनाय नङा आरो सायख'जाथाव सार्जारिखौ खालामनाय नङा होनना। अग्नि मिसाइलनि फिफा महर भारतारि मिसाइलनि बिगियानगिरि R.N. आगरआल्लाया रुंसारि जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। खारखोमानानै थानाय सुंद' सावथुननि फेस्ला फाव खालामगिरि अनिल कुमार नार्जारि आरो सुबुर्न बसुमतारीआ पस्क' आयेननि सिङाव जेलाव थांनांबाय होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय 15 आगस्ट खालाराव भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना माराथन खारनाय बादायनाय बानजायदोंमोन EM अरुप कुमार देआ। बेनिनो जागायजेननायाव खारनायाव गाननो थाखाय जुथा गस्ला आरो इजार रानना होदोंमोन। नाथाय बेयावबो फैमाल जानांदों दे बिथाङा। थासारिया ओरैबायदि जादों जायखौ सामलायनायाव फैमाल जानांदों EM अरुप कुमार देआ। बेनि उनाव गोबां लेट जानायनि उनाव खारनाय बादायनाया जागायदोंमोन। मागुरमारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायना फकिरग्रामनि फोथारसिम खारनाया जायो। मख'नो गोनांदि गोबां गोजौ थाखोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बादायगिरिफोरा फैना जुब जुब अखानि गेजेराव खस्थ'यै खारदोंमोन। सासेयाव 5,070 जन गेलेगिरिफोरनो होगोननि बाथ्रा होनाय EM अरुप कुमार देआ जेब्ला बादायनाया जोबखांना बान्था राननायनि सम जायो अब्ला साफायाव 1,000 रांल' होगोननि खोथा होयो। नाथाय 1,000 बान्था होगोन होनना बबेयावबा मिथिं दं होननानै EM देआ खारखोमालाङो। सान्दुं अखा नेवसिना बादायनाय माराथन बादायगिरिफोरनो खोथा होना लाखिनो हायाखै EM अरुप कुमार देआ। बान्था होनायनि सोलाय गोबां दावराव दावसिसो जानो गोनां जादों। जायनि जाहोनाव बादायगिरिफोरा बान्थानि मिजिंखौ गारना गावबा गाव न'आव फैफिननो गोनां जायो। गावनि खोथाखौ लाखिनो हायै EM अरुप कुमार देआ गेलेगिरिफोरखौ लाजि फोनांनाय बाथ्राया बेफोरनिफ्रायनो रोखा बेरखांनायखौ नुनो मोन्दों। उदालगुरियाव थांनाय 15 आगस्ट उदांस्रि सानखालि उदालगुरि लिभ निउज पर्टेलनि अफिसियेल वेबसाइट लन्च खालामदों। कारगिलनि आदाम हालाव हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलु स्वर्गियारी बिथां आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरि आसु आरो गोबां हारि माहारिनि दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। इन्सपेक्टर समरजित बसुमतारीनो CM हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइजों जीवन रक्षा पदक 2023 बान्थाखौ गथायो। आसाम सोरखारा 78थि भारत उदांस्रि सानखौ गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आलासि महरै बाहागो लानानै गावनि आखाइजों बर'नि फिसा समरजित बसुमतारीनो हादरगिरिनि जीवन रक्षा पदक 2023 बान्थाखौ गथायो। आथिखालाव पुलिस इन्सपेक्टर समरजित बसुमतारीया कार्बि आलं जिल्लानि डिफुआव थानाय DIG हिल्स रेन्जआव स्टाफ अफिसार महरै खामानि मावनानै दङ। मख'नो गोनांदि सा सानजा ओनसोलनिफ्राय बे बाराव इन्सपेक्टर समरजित बसुमतारीयाल' बे बान्थाखौ मोननो हादों। करिमगन्ज जिल्लानि पाथारकान्दी पुलिस थानानि OC जानानै थानाय समाव 2022 मायथाइनि नबेम्बर दानाव बिथाङा दैयाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाजानाय महन तान्ति मुंनि सुबुंखौ गावनि जिउनि रैखाथिनि बाथ्रा सानालासिनो दैयाव बारसोमनानै रैखा खालामदोंमोन। बेबायदि साहसनि खामानि मावनायनि थाखाय 2022 मायथाइयाव इन्सपेक्टर समरजित बसुमतारीनो दा डाइरेक्टर जेनेरेल अफ आसाम पुलिसनिफ्राय कमेन्डेशन गल्ड मेडेल बान्थाबो होखांबाय। कमेन्डेशन गल्ड मेडेल बान्थाखौ बै समनि आसाम पुलिसनि DGP IPS भास्कर ज्योति महन्तआ गथायदोंमोन।
आकाशबाणी कक्राझार केन्द्रआ रंगिना संगिना हाबाफारिजों रुफाथि मायथाइ फालिदों। कक्राझार सोहोरनि खोला फारसे भटगावआव थानाय अल इन्डिया रेडिअ एबा आकाशबाणी कक्राझार केन्द्रआ 25 बोसोराव आबुं जाफैबाय। इं 1999 मायथाइनि 15 आगस्तआव बेखेवनाय आकाशबाणी कक्राझार केन्द्रआ फैयै फैयै 25 बोसोराव आबुं जाफैबाय। रुफाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै कक्राझार आकाशबाणी केन्द्रआ भटगावआव थानाय आकाशबाणी केन्द्रआव गुबुन गुबुन हाबाफारि बानजायदों। 15 आगस्तआव रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारियाव बाहागो लादों आकाशबाणी कक्राझार केन्द्रनि एडिइजि थांथालिया जों लोगोसे प्रग्राम अफिसार टिके बसुमतारी गाहाय आलासि महरै बाहागो लायो। पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि दाबियाव पेन डाउन हाबाफारि लादों। अल बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि फर नन प्रभिन्सियेलाइज गुदि गेजेर गोजौ आरो सिनियर सेकेन्डारि फरायसालि कर्मचारि आफादफोरा मैया 16 आगस्तनिफ्राय 20 आगस्तसिम सानबानि पेन डाउन हाबाफारि लानानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै थाबैनो नन प्रभिन्सियेलाइज फरायसालिफोरखौ सरकारि खालामनांगौनि दाबिजों पेन डाउन हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। बङाइगावनि गेरुकाबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाया बङाइगाव जिल्लानि गेरुकाबारियाव माहारियारि राजालामा 27 आव जायो। गुवाहाटी फारसे थांबाय थानाय गंसे गोख्रै खारनाय कन्टेनार ट्राकआ बिजनीनिफ्राय दावबायारिफोर लाबोनाय लामा बारबाय थानाय समाव गंसे मेजिक गारि आरो साखा खबब्रै मारुति स्विफ्ट गारिखौ सौग्रावो। जाब्रबथायाव साखा खबब्रै गारि मारुति स्विफ्ट आरो मेजिकआ खहा जायो, नाथाय जाब्रबथायाव रावबो जखम जायाखै होनना खौरां मोननाय जादों। जाब्रबथाय खालामनाय ट्राकनि सालायगिरिखौ ट्रेफिक पुलिस आरो गेरुकाबारि जायगानि सुबुंफोरनि मददजों हमनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय खालामनाय ट्राकनि अनजिमाया HR38U9318 होननानै मिथिनो मोननाय जादों। हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि बर' अडिअ' CD केसेटखौ मैया बेखेवनानै होबाय। जारिमिन अडिअ' प्रडाक्शनजों दिहुनजानाय मिहिनीश्वर बसुमतारी लिरनाय हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि बर' अडिअ' CD केसेटखौ मैया जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथां बिरेन्द्र कुमार ब्रह्मआ बेखेवनानै होयो। धेमाजि जिल्ला सिमोनसाफुरि सानजारि नोगोराव थानाय बर' कछारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि गाहाय मावख'आव मैया BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनि जिउ लामायाव जोंनि थांखि सानस्रि आरो नोजोरखौ बिथा खालामनानै जुजिबोनाय लोगो मोनबोनाय गोबां जेंना जेथो खैदां खैफोद सादजारला सौसिनानै हाबा मावबोनायनि गेजेरजों गोबां जाथायफोरखौ लानानै सुजुनाय मेथाइनि देंखोफोरजों आबुं महर मोननाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमोनसाफुरि जारिमिन अडिअ' प्रडाक्शनजों दिहुनजानाय हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि अडिअ' CD केसेटखौ 16 आगस्त मैया सिमोनसाफुरियाव थानाय बर' कछारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि मावख'आव मेहेरगोनां हाबाफारिजों फुंबिलि समाव आलारि बाथि सावजेनो SB बड' गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा बिनि उनाव मिहिनीश्वर बसुमतारी लिरनाय हान्थिबोबाय आं गोजान लामा अडिअ' केसेटखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथां बिरेन्द्र कुमार ब्रह्म मोना बेखेवनानै होयो। तामुलपुर जिल्लानि बगाजुलि नागापुर गामिनि आइजोफोरा गोदानै दाफुंदों ओंखाम रानग्रा हानजा। हाबाथिलि फुजा फोरबो मिथिं बायदिफोराव ओंखाम राननो थाखाय सा 16 जन आइजोफोरनि मोनसे गोख्रों ओंखाम रानग्रा हानजा दाफुंनानै लायो। नागापुर माइनाव केटारिं एबा ओंखाम रानग्रा हानजा मुं होनानै दाफुंनानै लायो। आथिखालनि थासारिफोरखौ नोजोर होनानै हाबाथिलि आथिमंगल फुजा फोरबो मिथिं बायदिफोराव आलासिफोरनो ओंखाम जानायखौ मोजां एबा सिखोन साखोन राननानै होनायाव खाबु गोनां जानाय बायदियै बिथांमोना बे हानजाखौ दाफुंनानै लादों। मख'नो गोनांदि बगाजुलि हालामनि गामिफोर कुमारिकाटा, काउली, नाग्रिजुलि, सेसापानी, पाटकिजुलि, तामुलपुर बायदि बायदि जायगायाव सुबुंफोरा हाबाथिलि एबा मिथिंफोराव ओंखाम राननो गोनांथि जायोब्ला मबाइल नाम्बार 847484
2835 आरो 9476888681 नाम्बाराव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।